गोथार बैसुते नतैबै तिनि हायनाहाय आं फाइबै सारै फां सन्दा जरानि फाइबै सफायजाक अर आं हायनाहाय फाइमालाय फाइखा आनि खामा मयालनि पान्चाय बिप्रफारि जमातिया बबाय आं किसा कक सालायनाय तै आं तै खामा मयालनि सेक्रेटारि तो प्रबीर कुमार जमातिया बयबो किसा कक सालायनाय तिनिनि साल चिनि भाबा गरनो पालाय माने लुकरक फाइबै थामनि बाहाय बंजाखा बुसुक खाफुरखा जे चिनि पुरनाथि फाइनाय बरक नि बाङै किसा समाय मेमोरियल न आं लामसावो दिनै बाबा गयरा मथाय गतनि महाबुसुनि दिन अमखे दै खामा मयाल आमसाइनि पित्राकामि बरम गोनां दुर्जय सिंह जमातियानि नौसावनो आरो दिनै महाबुसु एवं बर पूजा जों दिनै पुनाथि जोंनि हदानि बोसोराव आंना केबा मानुस संक्रांति फायो केबा नबी दङ केबा बलि दङ केबा मिसिल दङ माहाय खालायै जोंना अर दिना हहम ददंनि बिथै खाथुम खादानि बिसिं थैजोबनो अर हदानि बोसोराव फायो दिनै माजा फायला गे अर बाहायके हमले सिनियर और के सा करे सा मावो केउ चाकरी सावै चाकरी मानो केउ बा बिखरा खांग्रां तमानि धम मानो रांरि मानो जे बाबा न साधना खाइबा जारा साजानाय बयनो गोनां बर बयनो खाइबा साधना खाइबा जानाय अनेक बाबानि थानायाव सावै बाबानि अबदान माने बाबा बर'नो जेरै जे सामानो बाबा बर'नो बुसा बुतैरावनो देशनि बुसारावनो देशनि बुतैरावनो बुसा बुतैनो बसेरै जतनि थानि जतनो नुबाहाके सुबाय दं सिने मतायखौ बारन गेउर हायनाहाय सारनोबो तैकासा मयालनि सेक्रेटारि तैखामा मयालनि सेक्रेटारि प्रबीर कुमार जमातिया बाय हायनाहायनो बनो किसा कक किसा मा सोंसनाय सारनिनि जे टांमं तैमं जे लुकरक न निरक मेनेज खाबि रे हमनि जे निरंनि बुखाबो बाहाय मा तंजाखा सार हायनाय ते किसा मा सोंसिनाय ताकलाय वो बाबा गयरानि थानि वो जे बाबा गयरानि लगावै हिङै तंनाय के बाचावो के बाचाया हरसि सालसिनि थांनाय अबरले बुसु जनाराव कुनाय आइडिया गरै खालामनानै मालाय जायगा सारि आंबरो जेनेरेल सेक्रेटारि मालाय मालाय याखबा खाखायो ताकलाय बजा थांनाय बोसोराव हाय जोंनो जाति मोटामोटी बांनायना होनो जे डेलिगेट्सराव आं जे नखाय माने जराते तबे फाइनल आं सियाखौ बुसु जराते दं आं मालाय एकसा उलां मालाय कनफार्मेशन ओके सार पांचायत सिस्नाय पाइथाकनि कक जे बाबा गरनि लगावै हिङै तनाय बा हाचाल साफानि फाइबै जे थाङै बाबा गरनि थानिबो हरसि सालसि तनाय हाचालो नायबि तनाय अबर नन्दिरक बाहाय ककचारनि मुचो दुपुरावनो आंबो नखाय होनो अबक मुंकसार होबो आमा हमाले ताकलायबो कमलेंनाया अनेक बोसोरावनो 1000-1200 गाव जारा हरसिनि सालसिनि थांनाय बाबानि लगाव ओमफ्राय बने बादे जारा डेलिगेट खाया माने बर'खेनो मतायनि कर्मकर्ता जारा थांनाय र कर्मचारी होंगे कर्मी होंगे वर्किंग होंगे
মানে বাইরে 1200 মানে বাইরে বড় জায়গা কিন্তু এমনি 1,500 থেকে 1600 মানে কোনো হাইকে সাবরিন বছরনো सन्दा जरानी तेनी बुसु सालो सन्दा जरानी सारनो बाहामबाय तेजनी लोको सेक्रेटारी सरी मोबाइल सेक्रेटारी हामबाय किसा जरानी बाङै